शादी सुनो बाबा तेत मानो ना नसारोनो तुमाखे नुबु मुखा की फिर रोइतो गुथार बुखाबार रोबु नोनो ओशा खलाइशा तेत मानो ना पिया के शादी सुनो बाबा तेत मानो ना Teinogya Shidudishiya Ashulekha Chormala Hawok Laija Nusarono Tumasungai Chormala Nukta Teinogya Teinogya Shidudishiya Ashulekha Chormala Tini ni sal Tini bagai belai kena kha mani te khayok mani sal Tini tibra hasteni Bubagra ni bisingo jotto ni sai Samung Thangui kelangnai Tini tiprahano Adunik rupokar hanjago Tini Maharaja Bikram Kishore Manikya Bahadur ni 78 birth death anniversary Abonorugu Jung Tini Bini Simalwngo hayoi Bono muitu khlayoi Jung khayogo khamboi Khumbok nahne phailai jao Aboni bagai jeng tipa hasteni kerung mangthong rokbo kaijaka tini Bubagra Bikram Kishore Manikya Bahadur ni ajaga o bahaino jotto tiprasal lukurok o mangthongbo bono muitu khlailai khumbok lai tonglayo jeng hungkai main bini Simalwngo agoli raja khorni bortola Maha Simalwngo ajaga o jeng phailayo Abni bagai je tini phai sakwainai tini logeo tongo Maharaja Bikram Welfare Society ni ojamajok bukhuk sibani deborma tini TWF Central Advisory Committee ni chairperson tini okra Madam Pavitra Bhakti Jamatia oro vice president tongo tini bukhuk Budulakshmi deborma GS tongo tini bukhuk Sibanjoli Deborma, Tini Kesam Vice President, Tai District ni Vice President Bukhuk Ati Jomatia, Tai Tini Jotto Khajani Takhuk Tai Bukhuk Song, Jung Tini Phailai ka oro, Ang Sanamu Somai ka obose, Tini Jotto Tiprasa Lukuro, oro kono political ya, Tiprasa ni sinijak mani, Tini 184 jona raja ni bosong bachi jeng sinijaku. Tini ni Salno muitu khlailai jotto tiprasa lukuro o Bubagra ni Simalwngo phainani nango Tini hamjak mani marino phunukna nango khayok mani tai khamani marino phunukna nango jeng bukhao chimi hamjago bukhao chimi puitu khlaio nei noga chugui tongkangkai abo hamjak mani phol kalaya hamjak mani mari phunuk mani kalaya abni bagai asaiman dinno simi jeng dumdam palailayo Thuima ni dinno kai jeng khamya khayogya ka abo saya abni bagai nang jotto tiprasa lukurokno obono koimung tongnai Tini Bubagra songno jeng pogoi thanani kogya borok ni sinimung bachi jeng tini tipra hasteo sini jagai tongo tiprasa hne tipra jek hne abni bagai ang
त्रिपुरा सरकार नब कयनानि मुसुंगो ओ जे सिमालों जों नुखा दिनै दिल्ली रगो राजघाट नै एमन नायथावथाव टुरिस्ट प्लेस खायतनी अरब त्रिपुरा हास्तेनि जराते खिचिनि राजा रकनि हाजि महंखाय ओ सिमालों न फातारनि बर रक फायै फातारनि हास्ते टुरिस्ट रक फायै अर नायनानि मतो नायथावथाव खायनानि आबो दिनै हास्तेनि जेसा हापांपान उंथुन ब्रकनि बेलायखायनो कर्तव्य दंगो दायित्व दंगो आं किसा हामबायबो मारियो ब्रकनि जायथुं मुंमायनो अर आगिवो हा केपेक खैजों मा काथिकमानि ताबुक अर इदो गजाक नखा हायपानो उसुक बायाखौ अ नतायबो नायथावखाय साजकनानि बागै हास्ते हापाङो जारा दायित्व नायतंनाय दिनै मन्त्रि रक बरकनो आं कयना मुसुंगो बरकनि दायित्व ताइसा काहामखाय खायनानि बागै ताइ दिनै अ सिमालोंनो मकल बाय नासिगै जों खा यगै खा खामबै अबनो कायसा हिस्ट्रि खाय नारिकनानि बागै आं हास्ते हापांनो कयनाय ताइ त्रिपुरासा जत लुकुरकनो कयना मुसुंगो जों 17 मे ताइ आबनो जों पगनानि कगिया कारण बुबाग्रा ताबुक सुक जरा कथां तंखांखाय दिनै त्रिपुरा हास्ते अबाहाय इंग्ला खामो दिनै बेलायखायनो कपाल काहाम कपाल रांसाक ओंखामो आबोनि बागै अ सालनो जत्तनिसाय जों मुइतो खायनानै नांगौ जत्तनिसाय खा खामनानै नांगौ आबोनि बागै आं बेलायखाय हामबाय मारियो महाराजा वीर विक्रम वेलफेयर सोसाइटी बुइ पगै थांफानो पगिया बसर बुरुम बुरुम न रां पैसा करि फानो चिकन साकाय फानो पान्दा खाय दंगो अ सिमालोंगो फायनानि सुजुग जरा जोंनो बरि याफारि दंमानि बागै दिनै बुखुक सिबानि न आं बेलायखाय हामबाय मारियो अबाहायखायनो जों 17 मे न पगियावै जत्त त्रिपुरासा लुकुरक जों अ सालनो रिंजागियावैनो फायनानि जत्त पाल पाल कुरुम कुथुम खायो आबोनि बागै जत्त नं कयो हामबाय आरो तै फुं काहाम दिनै बेलायखा दुमानि साल दिनै बुबाग्रा वीर विक्रम अ हानो याकालांमानि बिनि 78 years डेथ एनिभार्सारि मियाव अंको फेसबुक नि माध्यमे तै मीडिया कक्टिकानि माध्यमे आं साका जारा फायना मुचुंनाय फाय खुमबक मानो हनै तो बाहायनि बिसिं तैनो तिनिव अर सकपायका थाइसिंव फाय थांका आगिनि एक्स एमएलए दिनै धनन्जय त्रिपुरा सार गे खरकसा TSF नि GS तै बंनि टीम बरंनो पाइफे हामबाय ताबुक आन लगी तंखो ताखनो दिनै TWF नि प्रेसिडेंट बरम गनांजक मनिहार देबमा मैडम गे दिनै ते खरकसा अकरा ताबुनि सिमिंगाबो दफान बाबुगै सामु खायमानि अनेक बालुकजाक दिनै बरम गनांजक मैडम पवित्र भक्ति जमातिया इनके आयंगो तंगो तैबो मैडम आति जमातिया मैडम बुदलक्ष्मी देब्रमा गयांगो तंगो आनि याखांगो बाय खरकसा बोटाउनो तंनाय बगो उनको मीडिया नि माध्यमे नुगै फायन सावो ते खरकसा यांगो मैडम शिवांजलि देब्रमा गेबरंनो बेलाय बेफोरला हामबाय मारवो निजिनि आसुक माने जरा उनकोनि बिसिंगो केसेपनि बिसिंगो अबहायके फाय बुबाग्रानो मुइतो खायमानि बिसिंते आनि लगिओ फाय बोखा थानसा खाय जोंतिनि खुमा बगलमे बगे बेलाय बेलाय हामबाय इंगे तै आलादा फायजाक दङ ते खरसा ताखुक बबो मीडिया नि माध्यमे ना सायमानि फायो ने सावो बबागो तलाम सायो न दङ बनो बेलाय पाइफेरा हामबाय अबहायके फायमानि कायसानो नुकजागो जे अरवो हामजां मुं दङ बुबाग्रानि कति जुदि थाइसिङो चिन मैडम सायथांमा हाय बुबाग्रा जुदि तंखा हिंके चिनो हा रांसाक तंखामु रांसाक जत जागानो रांसाक थाय तंखामु किन्तु चिनि कपाल साया दाहनाय चिनि समय चाया बुबाग्रा चनो खूब कम बयस बिनि खूब कम बयस न बयाकार कलां थांगा तखन से बचिनि बागे आसके वान सुगुइ बचिन बागे सामखाय कलांबाय मानि ताखन मुकुमु दङ किन्तु बिनि जे लास्ट बिनि जे पाइथाक जागा आ जागा ताखनो काहामकै नायदैयाखौ तबे हामबाय मारो बीजेपी हापांनो बरक फायमानि बिसिंनि परे बरक फायमानि परे चिनि तामनाय एयारपोर्ट बुबाग्रानि मुङै मांखा असिम लाङानि पक्षे सम्भवया आं जत लुकुबाय मिलुइ खायमानि परे अब साक्सेस संखा अर कुनो आनि सासुनि या गया आं सासु हने गसिकांकाबो रं नाय अरव निनि
পড়িনাই স্টুডেন্ট হইতে মিডিয়া হইতে নিনি পাবলিক হইতে যতন সোসাইটি খাই টंनाय रok যতन मिलु याक माने परेसो अब तिनिओ अब हाइके जों सावो दा अब तेबो जों साना नांखो जुदि गभर्नमेंट तैसा काहामगाय मकल रखांगाय लामा तो आगे करे थाइजिंगो साइथांजा जारा आगिओ फाइनाय जतन सिउ अब लामा आगिओ बेसकांगो हाबना पुरो आ पेटी मामां आनि बाक्सो मामां लामा आरो याकुं रुइसे माया पुरा वाचना लेत्रा बेद्रा एमन दिन बो अंगो अरो फाइ थाङै फिरक थांगांगा याकुं पुरा बथ्रायङै थाङो आमसा खाइ चेद्रा खलाइ तंजांमन तंमनि इगे अरो जे मेन अरो जे लामा फाइना तंमनि अबो आगिओ गेट नि होइते नुसि नुहुया ओ लामा इट बजाकले कोइ हा पुरा वाचना अंगो तंमनि किन्तु सिनिओ इट बजाक मानखा इट बजाखा अंगाय बिल्डिं आगिनि कचामलो मेरामत खाइजाका लाइट करे लाइट खा तो आबन बागै गभर्नमेंट न बेलाय हामबाय किन्तु ते बबनो नायथगाय ति साकांगाय जेटा टुरिजम प्लेस खाइनानि बेराय जानाय जागा खुम बागान आवा हाय खाइगांगाय चिनि तिब्रासारनि बखा ते बसरांनाय हिनि आंखा संगो इंगे गभर्नमेंट खानि अबनो अनुरोध तंनाय जे अबनो ते नायथगाय स्रामै रैदि कारण अबो चिनि मुकुमु नट आनि साइचुनि सम्पत्ति नट बुबाग्रानि साइचुनि सम्पत्ति न उंगो तामनाय केबनि खरकसानि अबो पुरा अल तिब्रा हाव तंनाय बुकुं कलक बुकुं पारा तिब्रासा वानसा तकसा जतनि न अबो काइसा सिनिमु तो अबनो जुदि नायथगाय ति साका हंके बेले बेले जानाय हिनि आंखा जों नि चिनि बुबाग्रा महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक्य बहादुर नि बनि थैमानि सालनो बरम खलायते मुइतो खलाय जों दिनरो बनि सिमालंगो जों बनो बरम लागा फाइमानि TSF लेंगै और TSF सिनिया गोबां अर्गेनाइजेशन ते गोबां मा इन्डिविजुअल्स बर पर्सनली फाइका जों TSF लेंगै जों अमनो कयनाय बसकानि सालबो और सिमिया गोरों गोरों जागाव पालाय जागथों बरम रजागथों जोंनि बुबाग्रा र ते जों मुइतो खलायखाय आंखा खायगे अमो काइसा चिनि दफानि बागै ब दाइतिनो चिनि महाराजा बीर बिक्रम ब संसान दाइतिनो याकालांखा बनो जों बेलायनो सिनिगो बाहायके हमले मडर्न आर्किटेक्ट नै जों सिनि ब तंखांके चिनि त्रिपुरा आलका पोजिशन तंखामने आंखा खायो बनि बागै बनि विजन ते मिशन आं ताबंनि चिनि बुबाग्रा प्रदीप बिक्रम किशोर मानिक्य बहादुर नि थानि बां नुगो तानि हमले बनि सुसुनि जे इमां रक विजन रक तंमनि आई बिलीव दैट बनि थ्रु ते फुलफिलिंग गाने हाने आं लुकुते तांनि यूथ जनरेशन ते यंगस्टर आं कोइने जों अ सालदनो बरम थाय ते पालाय थाय ते मुइतो खलाय थाय नट ओनलि हियर हायफोन गोबां मा गोरों गोरों जागामोन जों बसकानि सालाबो पालायकेन बुय आं जतो लुकुनन कोइने अमतो ताबक बट 1922 ब थैका बने आसाय मानि के 47 थैका के ताक्सो जरा जे मुइतो क्लाइन्ट पालाइन दं जों TSF तो जों आइगेन जों पालायगै फाइनो दं बनि बागै आंखा के बेलाय प्रिभिलेज तिनि अर फायै सिन बुबाग्रानि बनि जे बरकमा जागाव जों अर फाय बन बरम लाय माखा TSF नगै बन बाय जों बेलायनो बरम रगो ते खा खायगे बनि इमां तमर सक्सेस संगला